Hello, I'm a doctor. Ada खामानिया फोरोंनाय. हेल' लोगोफोर, आंनि मुङा कंक्रि, आं दा थाखो 10 फरायगासिनो दं। हेल' रायजोफोर, आंनि मुङा जाबाय खान्दा बर', आंबो दा थाखो 10आवनो फरायगासिनो दङ। आंनि मुङा जाबाय चा, रागा जोंब्लाथाय आंनि खानाया जायो चा, आं दा क्लास 10 फरायगासिनो दं। बिनिफ्राय जों दा मोनसे कार्टुन भिडिअ बानायगासिनो दङ. नोंथांमोनहा नायनो गोसो दंब्ला नेनानै थाब्लानो जाबाय. भिडिअखौ साननैसोनि उनावनो लाबोसिगोन. बे कार्टुन भिडिअनि मुङानो जाबाय स्टुडेन्ट लाइफ। नोंथांमोनहा नायनो गोसो दंब्ला थाब कमेन्ट खालामनानै बुंहरदो माब्ला लाबोनांगौ। बे स्क्रिप्टखौ बानायदों जोंहा जोंनिनो सार आरो एडिटखौ बानायदों आं आरो बिथांमोनहा मददगिरि गोबां मदद होदों। बिदिब्ला बिथांमोनहा नेनानै थाब्लानो जाबाय, जों भिडिअखौ थाबैनो लाबोगोन। नाथाय नोंथांमोन, जों भिडिअआवसो बिदि पार्ट खालामनो नागिरदों। बिसोर साथामा इडियट्स आरो आङो साइन्स टिचार। नोंथांमोनहा भिडिअनि गेजेरजों नुनो मोनगोन आं माबायदि रुल लादों। दे जाबाय दे होमबा, उनाव लोगो मोनफिनगोन। बाय बाय।